दख'नाखौ लाबोखाबाय आंहा दिनै नांगोन ना हाबायाव गाननो बिमानि बादिब्लाथ' बैसागुआवनो लांगोननो बेनि थाखायनो आं दख'नाखौ बायना दोनखाबाय हाबानि दख'नाखौ औ बायना दोनखानायानो मोजां मादैयाबो मानो फन हराखै जेबो खौरां गैया माथो मादै फन हरदों मादै हेलौ मादै माथो खबरानो गैया मा जाखो नोङो सेंग्रानो फट'खौ हरदोंमोन ना मा बुंखो सेंग्राया माबालाय नानि मायो मादै माबा सेंग्राया नोंखौ फसायाखैनोहाय मा आंखौ फसायासै ओहोलै नानि नाथाय बिमाया फसायदोंमोन बे सेंग्रायानो फसायाखैनो दे माथो बुंबावनो आरो नानि फसायाखैबा बिमाया हारसिं फसायबा मा जानो बिमायाथ' बैसागुआवनो लांगोन सानदोंमोन फिसालाया फसायबा औ दे जेबो नङा दे फसायाखैबालाय आरो माथो बुंबावनो साइसबो गैयाना आङो बेनि थाखायनो फसायासै साइस दङलै नोङो नानि नाथाय मानि थाखाय मानि खारनावबा नोंखौ फसायासै जानो हागौ बिनि मेगननि नोजोराव आं साफा नङा मादै दे माथो बुंबावनो आरो माथो खालामदों नोंहालाय माबा आं हाथायाव थांदोंमोन र' अ दे हाथायावलाय मा लायनो थांदोंमोन ओरैनो थांदोंमोन मादै माबा मैगं थाइगं लायनो अ दे सानदोंमोन बैसागुआव आंखौ लांगोन होननानै बेनि थाखायनो दख'नाखौबो बायखाबायमोन आं सानदोंमोन आंखौ फसायगोन होननानै ओरैनोबा माथो आंखौ सेंग्राफोरा बयबो गोसथोनो नागिरो नाथाय आंसो थोआ बयनोबो आंखौ नांगौ बयबो फसायखायो नाथाय बे फोजोंसार होननाय सेंग्रालाय आंखौलाय मानो फसायासै आंखौलाय एसेबांथ' बियो साइज नुवासैना आंलाय फसायगोनसो सानदोंमोन नाथाय गैया फसायासै आंहासो दख'नाबो बायलायदोंमोन हाबानि थाखाय आंखौ फसायमारासै बोरैबा लाजिनाय मोनबाय दे आं गावखौनो गाव मानो दख'नाखौ बायनो थांनाय दे हारसिं लांदांदां मोनजोब्बायलै लैथोस्रि मालायबा नोंनासो मोजां जाबाय रामोनदा गुमाया मालायबा मोजांथार नाथाय बे बिजुलिया बेफोरबायदि नङा नोंनियानो मोजां जाबायलै मालाय लैथोस्रि दिनै मानोबा नोंखौ बिराद गोसोखांदों आङो नोंखौ ब्रेकआप खालामनानै मानो बिजुलिखौ हाबा खालामनांगौ आं बे मोनसे बाथ्राखौ सानबानो खर' गुदुं जायोलै लैथोस्रि नाथाय नोंखौ गोसोखांफिनबालाय मा जानो नों मालाय गुबुननि जाखाबाय आंलाय आरो नोंखौ मोननो लुबैबा बबाव मोनबावनो दिनै आं मा खालामना लाखो बिजुलिखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन नङा मानसिनाव लब होनाय बुस्थुआ थाखायो बिदि होननानै नांगौनि बारा लभिया बियो माने लबनि थाखाय बियो जिबाबो खालामनो हागोन आंखौ बुथारनोबो हागौमोन खोमा आरो गावनि गथ'फोरखौबो फाननोबो हागौमोन खोमा बियो फानगौमोनबो बियो फैसानि थाखाय सोरबा जुदि खर'र थाखा होयोना फानगोनबो बियो नाङा आंनो बेफोरबायदि हिनजाव नांला मालाबाबो नांला आं बिराद गिबायलै बिजुलिखौ लानानै बेफोरबायदि हिनजावजों थाबाय थानो हायालै फैसानि थाखाय अबावबा आंखौबो बुथारना गालांगोन अबावबा औ सोरबा जुदि बुङो नोंनि हौवाखौ बुथार आं 10 था होगोन होनबाथाय बियो बुथारखागोन आंखौबो बुथारगोन माने आंनि फारसे एसेबो अननाय गैखाया आंखौ मोजांखौनो मोनाखैमोन बियो धोनि होननायखायसो बियो आंखौ गोसोथोदोंमोन मंगल ग्रह नांदोंमोन नामा आंहा बिजुलिखौदि आं लोगो मोनदों साला बे जोंनि न'आव आलासिखौनो जानो फैनाङामोन बिदिनो साला आं मोजां मोनलांदों बेखौ नुनानै फसायनानै सोरथ' फन हरलायखोलै आरो गोदान नाम्बारजों हेलौ सोरो हा माथो जेबो बुङा हेलौ सोरो मानो जेबो बुङा फन हरबा हरनानै हेलौ आङो सैमा साला नों आंनो मानो फन हरदों आं बुंखादोंआनो नों आंनो फन हरनाङा होननानै नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै मा फन हरबाय थादों मा भिडिअ रेकर्डखौ दिन्थिनांगौ नामा पुलिसनो हा मालै मा खोथा मानिया नोङो बांद्राय डिस्टार्ब होबाय थानाङा दे आंखौ नोङो बिजुलि गोदान नाम्बारजों फन हरबाय थानाङा आं बुंदोंना नोंनि बायदि हिनजाव नाङा आंनो नों सासे लभियासो नों सासे दायनिसो खेबसेखिनिखौ निमाहा होथारनो हायोमोन नोङो सिथा नों बिजुलि नों बायदि हिनजावखौ आं मालाबाबो निमाहा होनो हाया मा गोदान नाम्बारजों फन हरबाय थायोलै नोङो मैयाबो हरदों खेबसे बुंबा मानिया नामा नोङो आंखौ मोजां मोना मिथिबाय नोङो आंनि धोन सम्पतिखौसो मोजां मोनखायोमोन साला नोंसा गोरिबनि थाखायनो आंखौ नोङो धोनि सेंग्राखौ नुनाय लोगो लोगोनो फथायना लादों फार्स्ट टाइमावथ' आंनो नोंखौ नाङा होनना बुंखादोंमोन नोंसो आंखौ मोजां मोनदोंमोन बेनोथ' फार्स्ट टाइमाव ओरैनो नोङो माबा मोनसे साननानै लाया सानदोंमोन खोमा ओमफ्राय उनाव आरो आंनि धोन सम्पतिखौ नुनानै आंनि न'खौ नुनानै नोङो आंखौ नांगौ जाफिनबाय बेफोरबायदि जेबो नङा थिलु आं नोंखौ गोसोबो थैयोमोन बिजुलि नों आंखौ मोजां मोना
मोजां मोनोमोनलै आं टिल्लु नोंखौबो मोजां मोनो दाबो मोजां मोनो आं सोलायगोन दे टिल्लु एबारनिफ्राय आं मोजां जासिगोन नोंखौथ' दाखालि बावनो सोलायदो सानदोंमोन आङो नाथाय नोङो नाटकसो खालामफ्लाबाय थादोंमोन नोङो बिदिनो नों मालाबाबो सोलायनो रोंनाय नङा दोनदो बिजुलि फन हरनाङा होनदोंना आं नोंखौ निमाहा होआ होनदों निमाहा होआ बांद्राय आंखौ डिस्टार्ब होबाथाय आं खिन्थु गोसोआव लाखि भिडिअ रेकर्ड मा नांज्लायसै बे बिजुलियाबो खम नङा बे बिजुलियाबो हौवाजों नांज्लायनानै न'आव फैना थादों माबा नांज्लायदों दाबो रायज्लायखांलाबो आधा मिनिटल' रायज्लायगोन होननाया हनै दाबो रायज्लायखांला आंहा रिल्ससो बानायनो फैदोंमोन आंखौ मासेबो गोसोखाङा नामा नों टिल्लु आं नोंखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो रे मा बाथ्रा बुंबा बुजि मोनालै आंलाय नोंखौलाय मानो गोसोखांनो नोंखौ गोसोखांबाथाय ना आं सुसाइडसो खालामनो गोसो जायो मानोना आं नोंखौ मानो हाबा खालामनायमोन लैथोस्रि बायदि सिख्लाखौ नागारनानै आं नोंखौ हाबा खालामदोंमोन बिराद भुल गोरोन्थि मावना लाफ्लांबाय आङो नोंसा बिदायासो मोनबाय लैथोस्रिखौ मिथिबाय लभिया सना सिखाव मानसिया मालाबाबो सोलायालै सिखावा सिखावनि थाखायो बिजुलि मिथिबाय लाब गैया नों आंखौ फुस्लायबाबो आं नोंखौ नांखाला आंहा हिनजाव नायगोन आब'मोना आंनो हिनजाव नायना होगोन नों बिदिनो थै नों सेवना थादो सोरबा सेंग्राफोर फथायनो हायोबा थांदो नाथाय आंखौ नोङो माथा मारि नांला दे बिजुलि आं बुंना दोनखाबाय ओइ मा बेसेबार बुंबाय थानांगौलै मा नोंहा माबा गैया नामै दिमाग गैया दुखु मोनोलै आङो नों खेबसे गिदिरखौ निमाहा होनो हामारा ओइ दोन दानासोबाय माथो बिजुलि आब' मा नांज्लायदों नामा नोंसोरलाय गुमैजों नांज्लायदों नोङो रायज्लायखायाखै नामा रायज्लायखांबाय दे जेनेबा नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदों नामा गुमैयालाय मा नोंसोर माबाफोर नांज्लायदों नामायो हा आब' हौवा हिनजावनि गेजेराव आरो बिदिनो नांज्लायनायालाय जाखायो ब्लकखौलाय खालामदोंमोन बेयो रागा जोंबाथाय ब्लक खालामखायो दे मोजाङै रायज्लायलायनानै मोजां जाफिनदो बेफोरबायदि आरो थाबाय थानाङा मा जाबावगोन आब' नोंजोंबो मा दाय मावदोंमोन नोंलाय हा गुमैयादि नोंखौ रागा जोंनानै ब्लक खालामना दोनलायदों मा दाय मावदोंखाय आंलाय जेबो दाय मावाखै माने आंखौ न'आव फैनो होआखैमोन ओमफ्राय आं फैबायना गुमैखौबो लाबोफानांगौ गावगा हारसिं फैबाय नालाय न'खौ आरो सोर नेगोन ओमफ्राय आब' नों थांथ'आ न'आव थांनानै फुस्लायथां गुमैखौ न'आव थांथ'आ र' माने देहाखौ बोरैबा मोनदोंलै आङो मोजां मोनथाराखै देहा माने आंना आथिं सानाय जादोंलै फारसे माने आं एसे आजादियाव थानो लुबैदों बेनिखायनो न'आव फैदोंमोन आं नों होनबा जों आजादि थानो मोना होनबा रुवाथि लाखिनांगौ बेसेबां धोनि नोंसा आजिखालिनि जुगावलाय अबाव रुवाथि मोनबावनो आंनो खामानिफोरखौ मावसोनांगौना बिराद खामानि थायो बेनि सायाव आरो जोंहा न'आबो बिल्डिं ना 2 थाला रुम माखाखौ लिरनांगौ जायो सिबनांगौ जायो साफा खालामनांगौ जायो आरो बिराद जि उनु ओंखारोना ओंखाम ओंख्रि सं बिराद खामानि दंसोयो दे मोजाङै गुमैजों रायज्लायलायनानै मोजां जालायदो आरो जाबायबा हरदे आब' मबाइला आं रिल्स बानायनांगौ जाबाय दे र' आब' धैर्य हम मोनहैथारसिगोन र' उदैया ओरैबायदि सादोंना सबाय नोंनियालाय आंनियाबो एसे साबाय दं आब' थेवब्लाबो नोंनि बायदि साद्रायथ'वाखै जोबोद साखादों उदैया एकदम थानो हायि बायदि मोनबाय आङो माने जाथ'याखै नामा राहुल र' दालि मोनहैसिगोन र' नों टेनसन लानाङा नों धैर्य हमना थाथ'नाय माला मोनहैगोन दा मोनहैसिगोन सबाय ओरैबायदि साखादोंना उदैया थानो हायि बायदि मोनबाय आं धैर्य हमनो हालालै आं माला मोनहैगोन दा र' आब' र' मोनथारसिगोन र' नै मोनथारसिगोन र' नों जुदि दहायनो खिन्थानाय मोनबा दालिम दासिमहालागै मेडिकेल मोनहैसिगौमोन है मा जाम नांला बायदोंलै सिगाङावबो दा माला मोनहैगोन जर हो गारिखौ राहुल जर हो बावैसो हाला मोनबायलै एसेबां सायो र' एसे जुर होबावनि र' बांद्राय जुरबो होनो हायाना दा गारिखौ एसे जुर हो आंनिया डेलिभारिया दिनैनो जागोन खोमालै सासोबाय उदैया मावग्लुंजोब्बाय आंना उदैया सबाय लामा नागिरदों बेबिया फैनो दिनैनो डेलिभारि जासिगोन खोमालै नोंनि आब'
माला मोनहैगोन हस्पिटाल र' आब' मोनसिगोन 1 मिनिट लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे माने दिनै गोलावै लाबोनो आं सम मोनासै लोगोफोर ओमफ्राय गाबोन जुदि सम मोनोबा गोलावै लाबोनोसै माने खामानि थायोना आंहाबो मालाबा खामानि गोसा थाबाथाय भिडिअफोरखौ बानायनो एसे माबा जायो आरोना गोब्राब जायो थेवब्लाबो खामानिनि गेजेरावबाबो आं सुंद'यैबाबो लाबोबाय आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना ला दे लोगोफोर जुदि स्ट'रिखौ नायनो गोसोबा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ